जोंहा दिनै गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालि जथुम्मा सानसेनि हाबाफारिजों दिनै बे बलकसि गेवलां फोथाराव लानाय जादोंमोन। दा बेवहाय जोंहा फुं समनि 8 बाजिनिफ्राय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फुंनि 8 बाजियाव जोंहा गौथुमारि फिरफिला बेरायदोंमोन। दा गौथुमारि फिरफिला बेरायनायाव जोंनि गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां रजेन काकति बिथाङा गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों लोगोसे बे गौथुमारि फिरफिलाखौ बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंहोयो। आरो नैथियाव दङमोन जोंहा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय। बे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारियाव जोंनि गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां सनेस्वर बर' बिथाङाबो गावनि बे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार होयो। आरो थामथियाव दङमोन जोंहा बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय। बे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारियाव जोंहा 20 नं गयबारि समस्थिनि मानगोनां बारग' EM देबेन बर' बिथांखौ हांख्रायदोंमोन। बिथाङा जोंनि दालाय आफादनि हांख्रायनाय लेखा नुजाथि फैनानै बड'फानि मुसुखायाव सावगारि बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव बिथाङा मोजाङैनो बिबुंथिनि गेजेरजों हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। दा जोंनि गेजेराव दङ गेवलां मेल सोलिबाय थादों। बे गेवलां मेलाव जोंहा दिनैनि बे मेहेरगोनां गेवलां मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिकास बर'आ बेखेवनानै होलाङो। आरो दा जोंहा गाहाय आलासि बिथाङा बिबुंथि होलांदों। गाहाय आलासि महरै जों हांख्रायदोंमोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बासिराम रामसियारि बिथाङा। दा सोलिगासिनो दङ जोंनि गेवलां मेला। बिथाङा जोबोद मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बिबुंथि होगासिनो दङ। आरो जोंहा थांनाय खै तारिखमोनलाय जोंहा गिबियावनो थान्दै मेल जिरायनाय जायो। बे थान्दै मेलाव जोङो गिरि महरै मोननो हादों 2026 आरो 27 मायथाइनि थाखाय गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै जों मोननो हादों सोमलिबारि गामिनि नबलाल स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि महरै मोननो हादों सारकना गामिनि सनेस्वर बर' बिथाङा।